हेल' सनाफोर गुड मर्निं आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियाव बयखौबो लालायबाय सनाफोर फैगोलाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गोदान लाना फैलायबाय आं नोंसिनि खाथियावहाय हाब फुंजानि साहाल' लोंबाय आङो साहा लोंनानै दै गिलासै लोंबाय दायो आङो दुब्लियाव थांनो ओंखारदों माइ गायनो थाखाय नायलांदो सनाफोर आंनि माइ गायनायखौहाय आं एसे देखायलांसै बिमानि दुब्लिखौ एसे देखायनो नोंसिनो हनै सिगां थांग्रोबाय बिमामोनहा नै दासो थांदों हालौनांगौआ दासो थांदों ट्रेक्टरानो गायग्राफ्रासो सिगां ओंखारदों नै थफ्ला बालायथारबाय नै जोंहा मा बाखोथाय फुङाव लुनद्रायद्राय मा बाखो खोथिया थिलिया जोंना नै बेनो बेखौनो फुगोन खोथिया फुजाया नै दैया ओरैबायदि गिदिर दिनै अखा हानायजों जाम्फै दैयाबो बिराद देरबोदों माथोरिया नै दायो खोथियाखौ फुनो हाला सनाफोर गायनो नांसिगोनसो दिनै गायनोसै ट्रेक्टराबो फैखाबाय हालौसिगोन एवनो गायगोन नै माइया हाया बिनो ट्रेक्टर एवनो फैबाय दायो ट्रेक्टराबो एवसिगोन Kenapa deh? Pasai mai kayak begini deh. Buat selfie. Tadi mau mai kayak gimana? Sajam gai bay này đại mai thủ sajam gai bay dia gai itu senang gai kan lain aku dah mai ulang nanggung kayak gerapan lah kayak sungsiap ramah apa sih ayo tuh di kung siapa nih गासिबो गोरलै गोरलाम जोंना मालायफोरनिया स्र' गिदिरबा नाहरलाय उन्दैफोर गोजाजोब गेदेरानो साब्रैल'सो दं बिगासे गायखांनानै दायो साहा मोनलोंसिगोन नै बिगासे थाखांबाय लोगोफोर दायो नै बिमाया साहा होसिगोन खामला गायफैनाया बिजनिनिफ्राय गायफैदों आङो क'क्राझाराव एसेल' गोजान नामा मा मेथाइ होगोनथाय दाहायसो मिथिसिगोन र' नायलांबाय थादो मा जाहोयो बे मेथाइया मालाय मा मेथाइ मोजां मोनजानो आरो गामियाबोसो एसे बिथोराना बाजारबो खाथि नङा मा जाहोयो एफा खस्थ' माइ गायनायानो नै दाङा नाखाजोंसो जानांगौनो सनाफोर मा जाबावगोन जाखो उननायथार बिस्रा हाजिराफोरनो बिदिसो जाहोयोनो बिमाया र' मा जानांगौ नायलाय असान्थि जिरायनानै साहा लोंबायहाय अखासो मोनबावनो दुब्लियाव आं न'आव थांगासिनो सनाफोर आं बिदिखौ दिनै एसेखिनियाव लाखिथ'नोसै बयबो जोबोद सिनायगासिनो थाखाय बयबो थेंक इउ थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअ बाय बाय